जादों थांबाय थानोसै माला मोनगोन जायो ओंखायनो बिराद बिदि गोजान गोजानाव हाबा जाना लानाङा बिनानावमोन जाला खर' जायैनि थाखाय नोंबो रागा जोंग्रा जालांगोन दानिया आंबो थांगोन आरो मामि बा आंबो थांगोन मोजाङै हमदै खनथें फैगोन बिदिनो थांसै नामा बाय बाय इस बाय बाय होनो रोंलायगौ टुक्लु बा दोन हेलो एभ्रिवान दायो इभिनिं टाइमावहाय जोङो रेडि जाबाय न'आव थांनोहाय एक खथा लाखैना न'आव थांनो रेडि जादों ओमफ्राय माने मामिनि गाबोन बार्थडे आरोना जा मामिया बोसोरसे जासिगोन कमप्लिट जासिगोन 1 years ओमफ्रायो थांबाय थानोसै लोगोफोर ओमफ्राय हस्टेलनि आगैमोनखौहाय सानसेनि थाखाय गारना थांथ'लायनोसै जाखिनि फोरोंनांगौ बेखिनिखौ फोरोंनानै दोनबाय ओमफ्राय बिसोर प्रेक्टिस खालामनांगोन आरो दा बाय बाय सानसेनि थाखाय दुस्थ' खालामना दे बुलायलायनाङा ओइ सोरजालाय बाय बाय बुलायलायनाङा दै सबनिया फैगोन बुलायलायनाङा दे जोंखौ बिदाय होनो फैदों बाय बाय दुग्लु भाई दुग्लु जिबनो फोजाना मोना दुग्लु थांसै आयायो दुग्लु बा दोन बाय बाय हो माइमोनखौ बाय बाय लोगोफोर दायो जोङो ओंखारबोबाय फुङावनो नंगुमाया बाजार खालामबाय गाबोनहाय माने दा थांनानैबो सोलाबनाय नंला नालाय फुङाव आङो क्लास खालामबाय ओमफ्राय नंगुमाया फुङाव बाजार खालामबाय मानो होनोबा गाबोननो जोंहा मामिनि 1 years कमप्लिट जासिगोन बेनि थाखायनो जों न'आव थांगासिनो एसे फिसायैनो खुंसिगोन आरोना आर'ज लिंनानैहाय नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नुनो मोनगोन जुदि जोङो टाइम मिलायबा बार्थडे पार्टिखौबो खिन्थिगोन एसे फिसायैनो ओमफ्राय जोंजों लोगोसे दङ नै धिमानि मामा एखि बिमादै माने गाबोन ख्रिस्टमास नालाय ख्रिस्टमासखाय इसोरनियाबो स्कुला बन्द'खा बेनि थाखायनो बिसोरबो फैफाखाबाय ओमफ्राय बिदि आलासि उलासि लिङासै आरो एबार मानो होनबा ओंखाम दौनायावबो एसे गिदिर खालामबाय नालाय बिदि प्रग्रामखौ गिदिर खुंबाय थानो हाया मानो होनबा बे साननैसो एसे प्रब्लेमबो जाना दङ बेनि थाखायनो एसे खालामनो गोनांखौल' खालामना दोनसिगोन आरो लोगोफोर दायो थांबाय थानोसै नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायबानो जाबाय लोगोफोर जोंथ' दायो न'सिम थांबायानो थादों बिनिफ्रायहाय हस्टेलाव जा गथ'फोर दोङो बिसोरखौ जोङो गालांथ'बाय गालांथ'ब्लाबो बिसोर ओरैनो थानो मोना मानो होननानै बुङोब्ला जोङो बिसोरखौ प्रेक्टिकेलि सिलायनो होयो आरो जि दा बिसोरो मा रोंदों मा रोङाखै बेखौ सिलायनानै गालांनांगौ थ' जों गैयि समावहाय जोङो गाबोन हजों प्रग्राम जायोब्ला सबनियासो फैनाय जागोन नालाय फुङाव थ' बिसोरो दिनै हरनिफ्राय लानानै गाबोन सानसे लानानै बिसोरो प्रेक्टिकेलनिखौ सिलायनांगोन बिसोरो सिलायबाबो सिलायजोबनो हानाय नङा थ' बिनि थाखायनो जोङो बेफोरबायदि गेजेराव सम माने जोङो प्रेक्टिकेलनि टाइमाव जोङो बिदि थांना फैनो हायो आरो मानो होननानै बुङोब्ला प्रेक्टिकेलनि सिलायनाया जाहैबाय बिसोर रोंनायखौसो सिलायनांगौ आरो बिसोर जा रोंबाय जा बुजि मोनबाय बेखौसो सिलायनांगौ थ' बिनि थाखायनो जोङो बिसोरखौ दोननानै जोङो न' फारसे थांना फैनोसै मामिनि थाखाय केक हानो आरो बिथाङानो मालाय सिट लायो दानिया उनाव जगासिनो बिमाइजो बिबाजैजो बाय बाय द' इसिबा आंबो थांगोन आरो मामि बा आंबो थांगोन मोजाङै हमदै खनथें फैगोन बिदिनो थांसै नामा बाय बाय इस बाय बाय होनो रोंलायगौ ओमफ्राय लोगोफोर थांबाय थानायावनो आङो शेयार खालामलायनोसैलाय क्लासनि बागै मानो होनोबा माखासे आगैमोना सोंहरगासिनो आरो माखासे आगैमोना माने आवगायनो आंनाव सोंहरखादोंमोन आरो वाट्सएपफोरावबो आंनाव SMS खालामदोंमोन आरो ना दा थांजागोन नामा ओमफ्राय नेक्स्ट बेचनि क्लासा माला जागोन होननानै सोंहरगासिनोमोन आरो
नैबे बेटसआव जाबाय थानायावथ' फिलाप जाजोब्बाय गासिबो ओमफ्राय दायो फैजाथ'ला ओमफ्राय बिसोरनिया जोब्बाथाय नेक्स्ट बेटसा जोंनिया जानुवारियावहाय जागोन जानुवारियावहाय जाय जाय आगैमोना लानो गोसो आंनियावहाय आंनि नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानै नामखौ हरना दोनहरबानो जाबाय अब्लानो आङो माने डेटखौ खोन्था हरगोन माला फैनांगौ ओमफ्राय जानुवारियाव जानो गोनां बेटसआवहायबो आगैमोना नाम हरनाय जाखाबाय माखासेया आरो माखासे लाबावगोन माने दा 7-8 जाबाय आरोना मोनसे ग्रुपआव दायो जोङो 12 जन लागासिनो आरोना मोनसे ग्रुपआवहाय 12 जन लागासिनो बेनि माने गोबां लाया आरोना ओमफ्राय दायो 7 जाबाय निउ बेटसनि आरो सोरबा सोरबा फैनो गोसोबा दानिफ्रायनो कन्टेक्ट खालामबानो जाबाय आगैमोना आरो आंनि क्लासावहाय माने रुल्सफोरा माबोरैहाय ओमफ्राय नैबे हस्टेलावहाय थाफैनाय आगैमोना माबोरैहाय क्लास खालामो माबोरैहाय थायो बेनि मोनसे आं भिडिअ लाबोगोन टाइमखौ मिलायनानै दायो थांना फैग्रोनायनि उनाव आङो साननै मा टाइमाव खालामो क्लासखौ आरो हस्टेलावहाय माबायदि रुल्सआव थायो बेखौ आं फार्स्टनिफ्राय देखायलांगोन दे थांबाय थानोसै फिसाजोआबो खेलें मेलें खालामदों एसे फुन थुना लाग्रोनोसै आं लोगोफोर दायो जोङो नावकाटा बारबोबाय आरोना लोगोफोर दायो नावकाटायावहाय माबा सरि दायो जोङो तामुलपुर बारबाय आरोना खर' जायैनि थाखाय नंगौमोन रागा जोंग्रा जाबांगौ दायो तामुलपुर बारबोबाय ओमफ्राय फिसाजोआबो नै उन्दुबाय बारना लाबाय आं आरामनो ओमफ्राय नैखि जोंनिया खाना सोलिगासिनो गारि सिङाव बेथ' मानि खाना बादामनि खाना बोरो बादाम थफ्लायालाय देखाय माने तामुलपुराव ससेयावनो बिदि बादाम फाननाय नुनायखाय बायना लाबाय जोङो ओमफ्राय बिथांमोनखौ जोङो माने बिगुरखौ लेमनो होगासिनो आरो जिरनो होगासिनो दायो जों आजादि जासिगोन आरो बिथाङा गारि सालायदों नालाय मालाय बिसोरो लेमहोलां जाहोलां जोंनि थाङै दरनैल' थायो मानसिफोर थांबाय थानोसै माला मोनगोन जायो ओंखायनो बिराद बिदि गोजानाव हाबा जाना लानाङा बिनानावमोन दायो जोङो जाब्रांपारा पार्क मोनफैबाय आरोना ओमफ्राय नै गेटआ बारग'लाय लांबाय आंनि भिडिअ बानायनाया गेलेगासिनो माने गथ'फ्रा एनो भिडिअ हाबनो लुगैदों नामा दिनै हाबा दे टाइम गैया मार मोजां जाखादों बिबारफोरा ने वान्डारफुल ना मा होनो इंलिसाव मानसि जासाबदोथ' ओमफ्रायो दायो जाबाय थानाय मामोनलै दैजिरि फेस्टिभेला नै बे पार्क ओमफ्रायो नैखिहाय थांनांगोन आं ने नङा नैखिजा नै दैमा जिङाव नैयावहाय हराव मोजां नुगोन आरोना लाइट होगोन दा सानाव लाइट गैया जेबो खिजा हराव खम मोजां नुगोन इयाव लाइट दंजोबो खम नङा गोबां मोजां नुगोन थिं गिदिरथार न मेलाया आरो बे एबारसो फार्स्ट नालाय ने एबारसो फार्स्ट दैजिरि फेस्टिभेल आरो बै नै दानिफ्रायनो स्टार्ट जाखाबायानो आरो डिसेम्बर लास्ट नालाय पिकनिक जाबाय ने पिकनिक जानो फैयो नै पिकनिक जों बैयाव जानो फैनायानो गाहाम जागोन खोमा बे फेस्टिभेलाव साननाय बायदिबा आङो फैनो मोना मानो होनोबा मामियाबो गगा मोननाया हामाखै जुदि गाबोनफोर सोलाबोबा बिगुमाया बिथांमोनखौ देखायदोसै दसे टाइम ओमफ्राय सोलाबाबाथ' उपाय गैला ने बिथ' जाबाय थानारि मिनि बिथांमोना दायो मामिनि थाखाय केक सोंनो फैदो आरो ना दखानिया जोंनिया दासो खुलिदो नै इदि होलांगोन मा खुला फिसाजोनि थाखाय लाबाय जोंनिया
माने नोंगुमेया सोंदों आरोना फसायना फसायनानै आंनिया दा ओरैबायदि जाहैबाय फसायबाबो लानोसै मानो होनोबाथाय एखौ माने टाइमनि ओरैबायदि माने टाइम गैथारा आरोना गाबोन फुङाव लांनो फैनोबो नोंगुमेया सोलाबा आरो जोंबोथ' ओरै फैबाय थानो हायाना गाबोननो प्रग्रामखौ फोजोबनानै अखानायै फुङावनो आरो ओजोंहाय थांफिननांगोन आरो नलबारियावहाय ओमफ्राय टाइमनि अभाब नालाय बेफोरखौ आरो चइस खालामबाय थाला केक जानोसै आरोना बेलेग कालारबाबो उनावहाय मोजाङै खुंसिगोन आर'जखिनिखौ मोजाङै गाबबानो जाबाय लाना थांसै लोगोफोर दाहाय लोगो मोनफिनो राइस थ' लोगोफोर दायो जोङो न'आव सफैबाय नै जोंना गेन्द्रि बिमाया एसे नेनानै दङ जोंखौहाय ना मा बुङो मामि नै सेंख'आसो जोंनिया मा गोजानावलागि थांखादो गारिखौ नुहुरना सेंख' बाय नल'सिगोन नामा मेडाम वा माथो इथाया गोगोम गारदोंलाय दायो मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय फारसेथिं मामिया नै बिमाय मोनसे बिदामोननो गेलेबाय दं आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर गाबोन हानायखिनिखौ शेयार खालामसै गाबोननि प्रग्रामा माबोरै थाङो नोंथांमोनाबो नेनानै थादो गेलेगासिनो मामि गेलेग्राफोरासो